Cerita Rajeshri yang solinta datos teni no porio tini je gothanang lai thamni jingto garden hisabio khobor ya busi sitongo bai kheng lai thang ka sia bo sakchung ake bini ছাত্রপাল 10-15 jana phaye bumi abo tak jorao ke hospitalo serious condition ding ongtongo sub division hospitalo TSF na hoite जों लं ट्राइबल TSF नि अंगै तिनि जों कासा खबर मांखा जे सलेंटा क्लास 12 स्कुल सिने ताखु राजाश्रियां मानेपुर बिसिंनि राजदातनि कासा सलेंटा क्लास 12 स्कुल ब क्लास 12 ना क्लास 12 परे तंग मनि साराय बिरो सलेंटा उन नगभारा लागत परे तंग ओ जागा ग बने स्कुलनि स्टुडेन्ट र प्राय 15-16 जना हाई साराय रक फायै बनो बुफाइजा ब आसोगै लेखा सुइतं माने हिनो बेन्सो ब आसोगै लेखा सुइतं माने दियो माने कुनु साया बादे बबाय कुनु जे बुफाइने रकबाय बिनि कुनु माने बिरोधि करे आइतं मंसामं बनो फायै बुफाइजा तामाने बाय बुफाइजा ब निसो ताबो साइ मायाबो तान हिनके ताबो जे बुइ हलका बनो आसोगै बुखा लाठी रखा बाखागो तारपरे यो बखररो बासि बाखराव हेटखायनो उल्टाराबो लाथ्रा जासुं नायका बखररो अनेक कासा दङ ओंके डक्टरबो सागो ओ भाई कन्डिशनो ओंके कक्सामाया सारायताबो कक्सामायानि बागै बनो सबो बुफाइका ओ बरनो सिनि सिनिया जों सियाखौ प्राय ता ब हस्पिटाल जे फायमाने बुजागै 4-5 घन्टा हायंखा 4-5 घन्टानि परेबो कक्सामायाबो तागो डक्टरनो जों सुमने बिनि कन्डिशन बाराय काम बेपारनि सुमने डॉक्टर ने रिपोर्ट हिंकाय बजे एक्सरे रखाय नायखा एक्सरे रिपोर्ट रखाय आसु हामिया तो कोनो मायाखौ आइफुं जे इंजेक्शन कायसाराव माने अब इंजेक्शन र माने हिंकाय जे मुक्त्रि फायो थु जाखौ इनसाबो मेसुं सुमजाय नायखा ब बासाय कक्सानानि मुसुं जाय गिया दै ना हयतो कक्सामाया दै सिया कक रक्सायाबो सोंबाय हिंकाय आं बिनि बुमा बुफासोंनो साका बनो कक्सुंदि कक्सुङै जोंनो खबर रखनि इंगे जोंथ फायना फैका उलतामा अंगिया अब जों आरो के खबर लिने जों साका इंगे तारपरे ओखाय जों जत डक्टरनि रिपोर्ट हिंगे डक्टरनि रिपोर्टनि मते हिंगे तो बनो डक्टर गामनो तेलंगय फुनुंनानि दरकार तानि बागै इंगे जत डक्टर सामनि जोंनो बिनि जे बाखागो एमनकि दुखु मांखा बुजाकमानि हेड जाकमानि बताबो कोनमते हामै बासाफुं 4-5 বছর পরে রগ 4-5 বছর পরে রগ बिनि बाखा साजाकनाय अबहाय रग साप्ले आरो एसा उठलै माने बाखारावनि जे सामानि कासांमा समय रखाय अबहाय के डक्टर सागो गाबोन बागै जों बनो डक्टर गामो फुंनान दरकार एंकाय ताक बम बहाका एकदम सुगिया परिबार